BPFआवथ' जेबो मोननो थाङाखै जोङो अरुण'दयबो मोनाखै जेबो मोनाखै सेल्फ हेल्पआवबो मोनगोन होननानै बुंनानै होदोंमोन ओमफ्राय बेखौ जोङो मोननो हायाखै आरो दा मोजाङै मोजां इलेक्सन बायबा मोनगोन खोमा बेखौ आसा थाबाय प्रमद बर' सारनिसिम। हेल' रायजोफोरा आङो दायो दंफैयो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सा ओनसोल फाथाबारि BCDCआव बे फाथाबारि BCDCआव सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनिफ्राय सोर अनसुंथाइ मोननो हाखो नैबेफोरखौहाय नोंथांमोननो खिन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा रोखोम दं जाहैबाय नै जोङो सोंनानै नायनोसै बिथांमोनावहाय UPPL सोरखारनिफ्राय 75,000 होनायनि सेल्फ हेल्प ग्रुपनो खोथा होदोंमोन बेखौ मोनफुंनो हादोंना हायाखै? मोनफुंबाय जोङो फार्स्ट किस्ति मोनबाय। औ नोंसिनि ग्रुपनि नामा मा? जोंनि ग्रुपनि नामा रंजालि सेल्फ हेल्प ग्रुप माइनावपारा फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय एकता बियननि। ओमफ्राय आरो गामियाव मा मोननो हाबावखो? गामियाव मोनबाय अरुण'दय स्किम ओमफ्राय आरो गोदान रेशन कार्ड जायफोर मोनाखै सिगाङाव दा गोदान मोनबाय जोङो। वाटार साप्लाइ मोनदों ना मोनाखै? वाटार साप्लाइआबो दा बानायगासिनो दङ मोजाङै। बानायगासिनो दं ने? औ। आरो मा मोनबावखो? आरो मा मोननाय मानि मोनजोब्बायानो होनजायो बांसिन गियान सोरां बिथांखि ओमफ्राय माइनाव सोरां बिथांखि ओमफ्राय अरुण'दय ओमफ्राय वाटार साप्लाइ PM किसाननिबो गरे मोनजोबो। फाथाबारि BCDCनि सिङावहाय मोनबेसे ग्रुप मा मोननो हाखो 75,000खौ? दा बिअ मोननैजों 40था ग्रुपसो मोनबाय आरो गासै फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प मोनग्राफ्रा जाबाय 21था ग्रुप मोनबाय आरो टटेल। फार्स्ट किस्तिल' मोनखो ना सेकेन्ड किस्तिबो मोनबाय? फार्स्ट किस्ति मोनबाय सेकेन्ड किस्तिखौ मोनथ'वाखै दा मोजाङै मोजां इलेक्सन बायबा मोनगोन खोमा बेखौ आसा थाबाय प्रमद बर' सारनिसिम। सिगांथ' BPF सोरखार सोलिबाय थानायावहाय मोननो हादोंना हायाखैमोन? BPFआवथ' जेबो मोननो थाङाखै जोङो अरुण'दयबो मोनाखै जेबो मोनाखै सेल्फ हेल्पआवबो मोनगोन होननानै बुंनानै होदोंमोन ओमफ्राय बेखौ जोङो मोननो हायाखै आरो मोनफुंनो हायाखै। प्रमद बर' सार दैदेननाय UPPL सरखार दा बिथांमोना नोंसोरनो खोथा होनाय बायदि दा 75,000खौ किस्ति होबोगासिनो दं। बिथांमोननिसिम मा गोजोननाय जासिनो सानो? सारनिसिम साबायखर बावहरो होनायनि थाखाय जोंनि सेल्फ हेल्पखौ एसे जौगाहोनायनि थाखाय। गोजोननाय थाबाय बेखिनिखौ रायजो राजा मिथिहोनायनि थाखाय। औ। बिथांमोना गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि आरो दा बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला 21था सेल्फ हेल्प ग्रुपआ दा 75,000खौ फार्स्ट किस्ति मोनजेनबाय होननानैहाय फोरमायदों बिथांमोना।